हाय गाइस खुलुमबाय नमस्ते बयनिसिमबो आंनि गोजोननाय हामलायहरनाय थाबाय। बे बेलासि समाव आङो नैबे मैदेर मानै फैबाय थानायखौ नोजोर गोलैनानै नोंथांमोननो आं दिन्थिनो आखायाव लाबाय। दिनैनि ब्लगा बे मैदेर मानैयानो। मानसिफोरा माने मैदेरफोरखौ नुबाय थानाय जाया नालाय, बिदिनो दसे लाखिथ'नानै बेनो जानाय लोंनाय बायदिसिना होदों। बेखौनो आंबो नोजोर गोलैनानै बिसोरजोंनो दसे थाफानानै आंबो केमेरा खेबनोसै नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनो दाबाव, आरो लोगोसे जायफोर साबसक्राइब खालामाखै बिसोर खालामदो गोदानफोरा, आरो जायफोर फुराना बिसोरो लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ। आरो लोगोसे अननाय दंथारोबा शेयार खालामनानै होबाय ग्रुपआव। बेखौनो बुंनानै आं दिनै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। কি কাজিৰঙাৰ পৰা আহিছে নেকি তোমালোকে? অঁ, কাজিৰঙাত নাথাকে? এতিয়া ক'ত যাব? হা? তামোলপুৰ। Ada, haise. Ang berubah. Ada. Gini आथिङाव माने बिदि खाखो बेखौलाय? बेयो जेसेबां गिदिर माने बेयाव खानाया मानसिजों दैदेनजाबाबो आं बेयाव दैफोर थायोना ना माबोरै मिथिला। हा? सोर मोनखो? हा? दिनैबा सोर मोनखो? चलो।